इंटरनेशनल डे अफ पीस हिसाबै मुलुगनां गोजोननि सान हिसाबै बेखौ फालिनाय जादों आरो बे फालिनायाव आसामनि गभर्नर बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसे गोबां नेशनेल लेभेलनि बा जोंनि रिजननि आलासिफोर बाहागो लादों आरो बेवहाय जोङो गुबैयै जोंनि आगुनि जायफोरा हाथियार दैनानै सोमावसारदोंमोन बिथांमोननि सोद्रोमा आरो 23 फरायसा आफाद आरो जातीय संगठन आरो गुबुन गुबुन स्टुडेन्ट बा गुबुन बाहागो लागिरिफोरजों जोबोद गाजा गोमजायै दिनै मुलुगनां जे गोजोन सान बेखौ फालिनाय जादों आरो गभर्नर बिथाङा बाहागो लानानै जोबोद मोजां माखासे बाथ्राफोरखौ बिथाङा बोसोन होदों आङो बिथांखौ साबायखर बावो आरो बिनि उनाव दिनै गभर्नर बिथाङा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थांदों आरो दायो 4 बाजिनिफ्राय जोंनि सरकारनि माखासे हाबाफारि मावनाय दांनायफोरनि सायाव बिथाङा रिभिउ खालामगोन आरो बिथाङा जोबोदैनो गोजोनदों जे मोनसे काउन्सिल हिसाबै जिखिनि डेभेलपमेन्टखौ नुदों जिखिनि मोजां थासारिखौ नुदों बेखौ नुनानै बिथाङा जोबोद गोजोननाय मोनदों आरो आंजों गोबां खोथा बिथाङा सावरायदों जे फैबाय थानाय समाव बबे बबे बिथिंखौ आवगायलांबावनांगौ एबा जौगाहोनांगौ आरो बेवहाय बिथाङा थोंजोङै एबा खेंसालियै जोंखौ बोरैहाय मदद खालामगोन बे बाथ्राफोरखौ बिथाङा बुंदों दा बेनिखायनो आं गोजोननाय मोनदों दिनै बेबायदि मोनसे मुलुगनां सान फालिनायजों लोगोसे आसामनि जोबोद गोनां सासे बिबानगिरि मानगोनां गभर्नर बिथाङा दिनै क'क्राझाराव फैनानै मैया मोनायावबो दङमोन दिनै मोनायावबो थागोन आरो बे माखासे मानि हाबाफारिखौ लानानै जोंखौ थुलुंगा होनाय जोंखौ माखासे गेबें लामा दिन्थिनायनि थाखाय आसामनि गभर्नर बिथांखौ आङो रोजा रोजा साबायखर बावदों। सार मैया